खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 29 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 13 पुस दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन। गोजाम थालांनाय खामानिफोरखौ फोजोबनायनि जाथावना दं। खामानियाव नोंथांनि सांग्रां जानाया बाख्नायजागोन। नोंथांनि बोसोनखौ न'आवनो बेसेन होनाय जागोन। खरसाखौ खम खालामनाया मुलाम्फा जागोन। गुसु बोथोरनि जाहोनाव मोदोम गोरान जानो हागौ। सोरां स्ट्रेचिंआ हेफाजाब होगोन। साना गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों सिन्दुरनि गोजा गाब। वृषभ राशि। धैर्यजों लानाय थिरांथाफोरा दिनै मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव दिदोमै दावगानायखौ नुनो मोनगोन। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। रांखान्थियारि बिथिङाव समानथि थानाया गोनांथार। गावनि आदाराव गिलिर आदारनिफ्राय गोजानाव था। गुसु बोथोरा पाचनखौ गोहोम खोख्लैनो हागौ। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै गोदान खौरां मोननाया नोंथांनि सानस्रिखौ सोलायहोगोन। खामानिजों सोमोन्दो गोनां सावरायनाया गोनांथार जागोन। थाब थिरांथायाव फैनायनिफ्राय गोजानाव था। मोनसे गुसुं दावबायनाया जाथावना। गुसु जानायनि जाहोनाव नोंथाङा फाफ्लियाव गोरान मोनदांनो हागौ। गुदुं दैजों दुगैयोब्ला गोजोननाय मोनगोन। साना सोलोंनाय मोन्दांथिजों बुंफबनाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथि लाखिनाया गोनांथार जागोन। नोंथाङा माखासे नखरारि बिबानफोरनि सायाव गोसो होनांगोन। रांखान्थियारि थिरांथाफोराव रोखा जा। नोंथांनि गोसोआ एसे सेन्सिटिभ जानो हागौ। गुसुआ बिखा एबा गोदोनायाव गिलिर जानो हागौ। गुदुं सुप एबा गाइखेर लोङोब्ला मुलाम्फा जागोन। साना दबथायनो खावलायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनै मोनसे बिथोनगिरि सुबुंथि ओंखारगोन। नोंथाङा खामानियाव दैदेननायनि खाबु मोननो हागौ। गावनि अहंकारखौ दबथायनानै लाखि। रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन। गुसु बोथोरा माखासे अजदफोर सोमजिहोनो हागौ। साना जाफुंसारनाय लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनै सानथांखि बायदियै खामानि मावनाया मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि आखा-फाखाया नोजोर होथावना जागोन। फिसा-फिसौ बाथ्राफोराव नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा गोसोआरि नारसिनथाय मोनदांनो हागौ। गावनि बिगुरखौ गुसुनिफ्राय रैखा खालामनाया गोनांथार। थोजासे जिरायनाय ला। साना बाहायजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें मै गाब। तुला राशि। दिनै सोलोजों खालामनाय गोरोबथाया मुलाम्फा गोनां जागोन। सोमोन्दोआव समानथि लाखिनाया गोनांथार जागोन। खरसाया बांनो हागौ, बेनिखायनो गावनि बाजेटनि सायाव गोसो हो। बिखुं एबा जान्जियाव सानाय जानो हागौ। रेजें ब्याम खालामनाया गोजोन होगोन। साना बाहायजाथावथिखौ दाबि खालामो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै सांग्रांथि जानाया खहानिफ्राय बारग'नो हायो। खामानियाव गोथौ साननायनि गोनांथि जागोन। जरायाव गोरान मोनदांनो हागौ। गुदुं थावजों मालिस खालामनाया मुलाम्फा जागोन। साना सांग्रांथि जानायखौ फोरमायो।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि, दिनै मोजां साननाया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि जागायनो हागौ। खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनाया जाथावना। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गुसुनिफ्राय सांग्रां जा। साना थुलुंगाखांनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मकर राशि, दिनै आब्रुथिया जाफुंसार जागोन। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। खामानिनि नारसिननाया बांनो हागौ। सावस्रिया लोरबां जानो हागौ। गुदुं जि जोम गान। साना नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि, दिनै सानस्रियाव गोग्गो थासारि थागोन। लोगोफोरजों गोनांथार सावरायनाय जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव रोखाथि लाखि। नोंथाङा सोलेरारि महरै मेंनाय मोनगोन। सोरां य'गाया मुलाम्फा गोनां जागोन। साना सरासनस्रा नाथाय समानथि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मीन राशि, गोसोआ थार लामा दिन्थिगोन। रां रुफाजों सोमोन्दो थानाय गोरोन्थि बुजिलायनायफोरा गोजान जागोन। गुजुनायनिफ्राय गावखौ रैखाथि होनाया गोनांथार। गुदुं लोंनाया मुलाम्फा गोनां जागोन। साना गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।